खुलुमखा आं जनजाति सुरक्षा मंच त्रिपुरा प्राणनि कन्वेनार ओंगै चिनी आचाकला त्रिपुरा साउथ त्रिपुरानि ओंगै जनजाति सांस्कृतिक समागम दिल्ली चलो अभियान चंगमै बाक्सा फाइमानि 24 तारिखो चिनी रैली चिनियो ताकुक आचाकला त्रिपुरानि बयस बा उमर 54 रानिं चलुई दङ 24 तारिखो रैली खालामनानि यागुलो लक्ष लक्ष बरकनि समागम ओंखा जनजाति सांस्कृतिक समागम लक्ष लक्ष बरकनि समागम बिनि मबाइलनि बेटारि रक पाइ थामानि यागुलो जों बबाय जुगाजुग बिचिन्न ओंगै थांमानि यागुलो जों लगी लगिनो दिल्लीबासी ते दिल्ली पुलिस आरो जे कार्यकर्ता रक जोंनो जे कार्यक्रम चुबानाय रक बरनो बिसिङो मेसेज रिउयाखनै 24 आवारनि बिसिङनो दिल्ली पुलिस रक बनो रुतुगै karikha आबुनि बागैनो बिनि नक नुखुं गुस्तिगारा रक जतनो ननो आं कयना बुसुङो बिनि बागै कुनो वाना चिन्ता ताख्लायदि बनो दिल्ली पुलिस रक रुतुगै karikha bo कसang कसang kaham खैनो नगो सगैनाय दिल्ली पुलिस रंनो बेलायखै अभिनंदन बेलायखै खा कुफुरिया फारो ते अरो चिनि जे लगियो तंग तंगनाय जोङो जे 1200 जन त्रिपुरानि जे फाइनाय बरकबो कुनो तावानादि त्रिपुरानि जत त्रिपुरा सारनोबो आं आनि सागबायथां ते आनि संगठननि बिसिंति बरनोबो कयना मुसुङो बिनि बागै केबो वाना चिन्ता ताख्लायदि बो कचां कचांहै नगो फाइ सकबायनाय असुसा साइनो जतन खुलुमखा।